नायलाय बिसिना नै जुमब्राया खाबानो मोनोब्रा एकदम गाहाय गाहायावनो थायथारदों नै ओरैबो बिदिखौ खानांगौ बिलाइ बे गोमोनथार नै आयु बे गोमोनथारखौ खानोसै बिथाङा जुमब्रा खानो नागिरदों जुमब्रा नारें जुमब्रा जानोसै जोंहा साफे स्टारजों बिलाइ जाबाय दे खानांगौ आरो बै मोजांथार माबायदि खावनांगौ खोन्थार' बोरै खालामो गोमोनसो नुजोब्बाय आंबो बै मोजांथारनाय बै ओहो बे नङा बेखौ दाखा बेखौ खायालै बै गोजौनिया नालाय बेसे गोमोन नै लाय नैबे गनखौ ला नोङो थुख्लायदोब्रा थुख्लायदो आयु आं गाखोनो हाला दाना नै नों गाखोयोमोन आयौ सिरियानो माथो गोसा थु ओमफ्राय थाइसे थाइनै थाइसेबाव गाबोन थांनो ना मायो र'लाय गोमोन नागिरदोब्रा बेबोथ' गोमोन नायनो गासिबो साइज गोजाखाना जुमब्रायानो माखौ दोननोसो औ बेबो मोजांथार ना माथो बोलानो गैया औ जाबाय दे नै अबे अबे मोनलाय जोंहा बेनो बेबोना जानोसै जोङो जुमब्रा नारें जुमब्रा जानो फैदों बिदै बराथार नां ओरैबायदि मोजां जानो लुगैला जोब्बाय आं नारें जुमब्रा जानोसै जोंहा नै मोनजायाना जोंहा टाउनाव गामियाव फैनानै जोङो नारें जुमब्रा खाजि जानो नागिरबाय आरोना सोर सोर जानो मोजां मोनो वा आलथा गोजा गोजा फुनलायलायनाय आयौ बोलो होनाया दे मोजां बोलो हो यो जिरखांबाय जा मोजां बिदै बराखा नायलाय ओरैबायदि बिदै दङ ओरैनो आंनो गोथावथार आरोना नै बानलुबो देखांखाबाय आङो बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय लगायनानै आराम जानोसै आरोना जोङो दायो आं एसे साखिनायबावनोसैसो नारें लागायनायाव बारा लेक्सार दाहोसै दे लागायदो नै हिट जाखानोसै आरोना जोङो एकदम गामलासे जाखाबाय थाइथाम जाबाय लागायनाया जोङो आयै गोरान दोननो नाङा बेखौ दा दैया गनाय नङाबो गोरान दोनलाय दै सोमनानैसो दोननांगौ दे लागाय गोथाव लागाय नायनायावनो खदै गहाजोबखो बाबायासो दुन्दिया लाबोनो होननानै थांदोंमोन आयै गैला जाखांनायनि सफैनायजों आफसुस थालायलायनोसैनो आयै संख्रि नांबावगोनदां आयै जा गोथाव जाखाबाय मोनजाफेरि गामलाखौ लानानै खारनांगौ गामलाखौ लानानै खारदो नोङो मोनजाथाराखिसै मोनजाखायाना जोंहा दे जाबाय जानोसै थाइसेयावनो 10 थाखाखा औ नै दा जोङो जानायाव बेस्थ' जासिगोन जानोसै आरोना नै आङो जानायखौ लाथ'ला दे